14 नं चिरां दुवार बियाबाव 17सा जयनिं जाबावबाय। ओरैनो जोङो फुजानि उन सिगां मोनसे मेगा जयनिं प्रग्राम लाखादों। अब्लाबो माखासे जोङो बासि बासि लिडारफोरखौ लाबोनानै दिनै आंनि बे थाग्रा थावनियावनो जयनिंनि हाबाफारिखौ दिनै लानाय जादों। गोजोननाय मोनदों, दिनै इउपिपिएल दोलोखौ मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि बानजायनाय बा दैदेननायाव जि सान्थि गायसननो हादों, जौगाथायखौ पेरेलेलि जोङो गासैबो बिथिङावनो जोङो लाबोनो हादों। बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा खुसिजों इउपिपिएल दोलोआव बिपिएफ आरो कंग्रेसखौ नागारनानै जोंनियावहाय इउपिपिएल दोलोआवहाय जयेन जाफैदों। गथिखे बेनिख्रुइ साबसिन सासे पलिटिसियाननि गोरबोआव मा थानो हाबावनो? बेनिख्रुइ साबसिन रंजानाय जोंनि मावबिथांखिफ्रानो पलिटिक्सजों गासिबो सोमोन्दो दं हिसाबै सासे पलिटिसियान हिसाबै गोजोननाय मोनदों। सार, नोंथाङा दि बुंदों फैबाय थानाय समाव खाम्फा बरगयारि बिथांनि न' खाथियावनो जयनिं हाबाफारि लागोन, सार, बेवहाय माबायदि बिपिएफनि? 600निफ्राय 700 जयनिं प्रग्राम दङ आरो बेखौ आं बिथां खाम्फा बरगयारिनि नसुं खाथियावनो लानो थाखाय थियारि जानानै दङ। जों थाग थियारि जानानै दङ। अब्लाबो नैबे फुजा सफैनायखाय टेकनिकेल प्रब्लेम एसे जाबाय दङ। थेवबो फुजानि सिगांनो लानो थाखाय जोङो थियारि जानानै दङ। जोङो नायनि आरो हायाब्ला फुजानि उनाव लानाय जागोन। 600निफ्राय 700 जागोन। गथिखे बिपिएफ हिसाबै जायफोर हार्डकर केडारथार, खाम्फा बरगयारि बिथांखौ नागारनो हायै बिथांमोना थाबावगोन। मानोना दिनैनि दिनाव चन्दन ग्रुप आरो हाग्रामा ग्रुप बिपिएफ जाखाबाय। चन्दन ग्रुपनि मानसिफ्रा दिनै जोंनि 14 नं चिरां दुवारल' नङा, गुबुन गुबुन जायगानि चन्दन ग्रुपनि मानसिफ्रा टटेलि चन्दनखौ सापर्ट खालामनानै हाग्रामा महिलारि बिथांखौ नागारबोखाबाय। आरो बे जोंनि इन्टारनेल सर्सनिफ्राय मोननाय। आरो बावैसोनो आं बुंखादों दाखालिबो नोंथांमोनखौ, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे आं खाम्फा बिथांखौबो, खाम्फा बरगयारि बिथांखौबो खावलायदों, गाहाम समखौ ओरैनो हलाय खालामनानै दालाथों। मानोना खाम्फा बरगयारि बिथांनो एमपिनि टिकेटखौ होनानै बिथांखौ राजनैतिक भाबे बा अर्थनैतिक भाबे कमप्लिटलि माने गुदियाव दाननानै बिथांखौ खोख्लैनायनि मोनसे षडयन्त्रसो। गथिखे गेलेनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया, खिन्थु खाम्फा बायदि सासे दैदेनगिरिखौ राजखान्थि भाबे फोजोबनायखौ जों लुबैया। बे जाय पलिसिखौ हाग्रामाया लादों, जेरै गोबां दैदेनगिरिखौ बिथाङा जोगारदों। नोंथाङा जुदि नायोब्ला जोंनि कार्बि आंलंनिफ्राय फैनाय जनमहन बसुमतारी ना मामोन, बिथांखौ जेरै बिथाङा जोगारदों, जाय बिएलटिखौ जनमहन बायदिया मोनसे समाव रोहो रोहो खालामदोंमोन, बिपिएफखौ रोहो रोहो खालामदोंमोन, बेफोरबायदिखौ मैया खैफोदनि टाइमाव जोगारनानै बिथाङा बिथांखौ माने बेकबनखौ सिफायनानै दोनदों, हाग्रामाखौ, सरि, चन्दन ब्रह्म बिथांखौ सिफायना दोनदों। गोबां लिडार दङ, गोबां लिडार दङ, जाय लिडारफोरखौ कमप्लिटलि माने रुट आउट खालामबोगासिनो दङ। गथिखे बे बेलायाव बिथांमोना निस्सय सांग्रां। अब्लाबो जों welcome खालामदों। जोंनिफ्रायबोथ' केन्डिडेटआ थाखासिगोन, सिय'रखा। आरो जोंखौ इउपिपिएल दोलोखौ दिनै बिजेपिया सापर्ट होनानै क'क्राझार समस्टिखौ देरहासार होनायनि थाखाय इउपिपिएलनि थाखाय मोनसे बिथांमोना सापर्ट होनायनि प्लान लाबाय, बे कनफार्म। गथिखे जोंनि देरहानायाबो कनफार्म। दिनै समस्थ बिटिआरनि जाथि जनगस्थिया इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथांनि मोखांखौ नायनानै जेरै जाक जमक बा लैहोर लैहोर फैदों, बेनिख्रुइ साबसिन बाथ्रा आरो थानो हाया। बेसेबांसो पार्सेन्ट दंबावो सार बिपिएफआव दा? ओरैनो गोनो गोथो जानानै गैथ्रा होनब्लाबो बिथांमोननिया 20 टु 25 पार्सेन्टआ दंबावो बिपिएफआ। खिन्थु दा बिथांमोना आरो स्प्लिट जाबावबाय, चन्दन ग्रुप आरो हाग्रामा ग्रुप। हाग्रामा ग्रुप हिसाबै चिरां जिल्लायाव जेराव खाम्फायानो दैदेनगिरि हिसाबै खाम्फाजों निस्सय सापर्टआ दं। मानोना he is a very good leader among the BPF leaders. गथिखे खाम्फा हिसाबै मानसि थाखागोन। आरो जेब्ला एमपि इलेक्सनाव खाम्फाया जेनबाय, जेननायाथ' 1000 टाइम्स% माने माबा दंखायो, रोखाखा। जेननायनि उनाव खाम्फाया इउपिपिएल दोलोआव फैगोन, नोंथांमोना साननैसो नेबाय थाबानो जाबाय।